गोबां अखा हानायजों लामानि हा गिसिखानानै सान्थिपुराव गंसे डाम्पार गारिया बेलथायदों। चिरां जिल्लानि सान्थिपुराव गंसे आबुं अन्थाइ दिखोनानै लाबोनाय AS08C1976 अनजिमानि डाम्पार गारिया सामथाइबारिनिफ्राय दादगारि थांग्रा लामायाव हरखाबै बेलथायदों। भुटान ना माथाय दामफोरा मानसि जेबो जायासै दा लामायानो माबाखाबाय गाखाबाय लामायानो गासिनोबो गैला जाला हनै भुटान ना माथाय दामफोरा मानसि जेबो जायासै दा लामायानो माबाखाबाय गाखाबाय